फैबायना माखै लावखारफ्रा सादासो लावखार गथ'फ्राबो सिरि जानानै दङ। हा मोदी अबे नोंसोरलाय नुलाय अबे नोंसोरलाय नुलाय बैसिखौ ओइ सानै सोरखौ नै कालियान जानाबिर ब्रह्म गुड मर्निं सिस्टार गुड मर्निं मा खालामदों खोनादोंना मा खालामदों जानाबिर visiting channel hello abo hi visiting मा खबर जिबि बर' hello abo थाना hi जिबि मा खबर मा खालामदों गुवाहाटि थांनो ओंखारदोंहाय नै रङियावनो दङ दा ट्रेना नेगासिनो खारथ'वाखै आरो ना गाखोखाबाय जोङो गाखोनानै दंखायो आयना बड' I like them thank you आयना खोनायाखै नोंदां आंबो थांगौमोन फै फै थांबा फै देरहाखांबाय मालायसो मानो फैयाखै नोंहा देरहा फैफानो हागौमोन दा देरहा गोजांसो गारदों नामा सिस्टार गोजांनाय बादि नुदों नोंखौ सिस्टार गोजांदों आन्थन सुइटार खोबावबायसो आङो ओमफ्राय दहाय गोजांदोंमोन दायो बारा गोजाङाखै गारिया खाराखै नालाय ओमफ्राय दहाय जाय रासिन गोजांदोंमोन आरो ओमफ्राय दा सान्दुंबो दुंबायना ओंखायनो visiting good morning लोगोफोर बिरुला बर' गुड मर्निं आगै सना मर्निं आब' मा खालामदों आब' बिरुला मा खालामदों अजित मायाव थांदों जोङो गुवाहाटियाव थांनो नागिरदों दायो ओमफ्राय रङियाव दङ आरोना ओमफ्राय ट्रेना खारथ'वाखै दा दसेनि उनाव खारसिगोन 9:30 बा जिबि बर' जा समायनाखा आब'आ थेंक इउ समायनाखौनो मोना आङो ओमफ्राय गाव ओंख्रि संदों मा ओंख्रि जाखो मा नङा मा ओंख्रि संखो माहाय दं नों जादावराव माथो ट्रेनाव दं आङो ट्रेनाव रङियासिम मोनबाय ओमफ्राय गुवाहाटियाव थांनो नागिरदों नालाय जोङो दायो ओमफ्राय ट्रेन खारथ'वाखै नालाय दसे सिरिथ' आरो सायाराम गुवाहाटि थांनो नागिरदों सायाराम हा नोंसोरलाय मा खालामदों दालाय खामानिफोर गैया नामा दिनै बारा दे होनबा सिस्टार दे जागोन दे जाना बिरादा सम बिदिनो सम मालाबा फैबानो जाबाय लाइफआव जिबि बर' लोगो हमजागोन नामा आब' बहा दं नोंलाय लोगो हमजागोनथ' दंबा ना अबाव दङ जायगायाव थाबालाय लोगो हमगोन मा खामानि गुवाहाटियाव ओरैनो बेरायनानै फैनाय आरो ना दिनै सानदे ना ओमफ्राय ओरैनो थास्लायस्लाय होननानै खेबसे बेरायना फैनोसै होननानै ओंखारनाय जादों आरो बिरुला दालि अमा बेदर भाजासो हाब आलासि जाहैनोसै नामा नोंसिनि खाथियावनो दंखायो जोङो गुवाहाटियाव थाङाबासिनो नोंसिनाव थांसै नामा आब' अमाखौ जाहैनो बिस्मा हेलौ आब' गुड मर्निं बिस्मा मा खबर बिरुला बर' आं दोनथ'नोसै आगै फिसालाखौ नायनांगौ अके जागोन दे आब' जागोन दे थांनो हागोन आंना बिजनियावसो बारा गोजान गैला ना रङियानिफ्राय
बिजनियाव उनाव लोगो हमसै ने आब' आं उदालगुरियावसो दं आब' बिदिब्लालाय बोरै लोगो मोनगोन नोंखौलाय उदालगुरियावबा जों ओमफ्राय दा मोनायाव सफैबा नों र' मालाबा लोगो हमसै होनबालाय ने खारबाय नामा ट्रेना अ खारहांबाय नै खारहांबाय खोनादोंना खोनायाखैथाय आङो नोंसोर खोनादोंना खोनायाखै आं रायलायनायखौ क'क्राझार थांगोन क'क्राझार खर'खौ सोलायबायबा ओरैजाय एसे खायलें जायो गुवाहाटियाव थांलायलायनायानो जेबो देलायखै आं सिम्पोल खारबाय नै ट्रेना खोनानायसो नंला खोमा नोंसोरो आं रायलायनायखौ माथो फुलदों गालदां गाबबाय सं अ खारगासिनो नै खारबाय र' आं देखायहरनि खारबाय नै नै आंना बोरायाबो गाखोबाय पाबजि गेलेग्राया औ उनाव लोगो हमगोन नोंखौ आगै आफाथिखौबो अके जागोन दे जों सानैजों थाखागोन नोंखौ लोगो हमबा उनाव नों फन खालामबानो जाबाय आरोना मा जब नङालै बेरायहैनोसो नागिरदों अजित बिपुल कसारि गुवाहाटियाव मानो थांदों बाजै बेरायनोसो थांनो नागिरदों जोङो बेरायहैगोन जागोन दे बिरुला आब' उनाव लोगो हमसै ने संदो गोथाव अमा बेदरा नेट नांनायसो नंलादांहाय मेथाइ लाबोफा मा मेथाइखौ लाबोनांगौ मैदेर खि मा मेथाइ जागोन नोंलाय आरो सिरिखाना नायनांगौ ने मथे माराखै दाबो मारै जागोन दा दासो जागाखौनो होनबावबायसो सिरिखाना जायो बेबो दे लांगोन दे मा मेथाइखौ जायो ओमफ्राय नों उदालगुरिनिखा नामा जिबि दे कमेन्टफोर हरदो साथाम दङ सिरि नायनानै थाबाय थाथारो गावस्रा लाइक खालामलांबानो जाबाय सानफ्राव बयबो बिजि थायोना ओंखायनो मालाय दोनथ'दो नङाबा सानैल'सो दंसै आं दोनथ'नोसै दै मेथाइ लाबोफागोन जिबि दा बेखौ हगाराहाय ने